Boro Harini, Jai Boro Harini, Jai PPP ni Jai, Dr. Gambar Boro Jindabad, Dr. Gambar Boro Jindabad, Krishna District Jindabad. दिनै जोंनि बे बिश्वनाथ जिल्लायाव आइजो गांखं जिथु दाबाय बे दानायाव आं दिनै आफादगिरि हिसाबै बिबान मोनबाय। बे बिबानाव आं जोबोद गोजोनदों आरो बे बिबानखौ दैदेनलांनो थाखाय आंनि गासै आफादनि सोद्रोमाफ्रा आंखौ सहजुग होगोन। आं बिथांमोननिफ्राय सहजुग बिगोन आरो जोंनि मोनफ्रोमबो गांखंनि जिहेतु जोंनि आफाद बे आफादनि जि सानो आरो बे आफादा जि आंखौ डिरेक्सन होयो बे डिरेक्सन मथे आं खामानि मावलांगोन आरो आं गोजोननाय मोनदों। दिनै जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव जे जोंनि कमिटि दानानै होदों बर'नि मोनसे एक्सट्रा आलदा मोनथाय मोनदों। जों बेखौ लानानै जोबोद गोजोनदों आरो जों मावलांगोन होननानै आसा फारिदों।